Welcome sir, welcome जोंनि फिसा श'आव नोंथांखौ बरायबाय। Thank you. सार जों नोंथांनाव गोबां उल्टां फाल्टां बाथ्राफोर सोंगोन, कुइसन खालामगोन। जुदि नोंथाङा बेफोरनि सायाव माबाफोर उसुबिदा जागोन सानोबा सिगां बुंग्रोखादो। होद जाम्बा बिदिखौ सोङो नामा? मा निउस रिपर्टार जानायलाय नोङो? उसुबिदा जागोन जुदि सोंथावैफोरखौ सोङोबा। मिथिखाबायना दालि ओंख्रिसो जाहैगोन आं। सार जोंना डाइरेक्ट सोंनायसो जागोन नालाय कुइसना। जों मालायफोरनि बादि कुइसन खालामनानै लिरनानै लाखानाय नङा जोंना। सारा बबेबा निउस चेनेलाव फैनांगौबा लिरनानैसो लाग्रोखायोनो माथो। मा बुंनांगौ मा बुंनाङा आरो मा सोंनांगौ मा सोंनाङा निउस रिपर्टारफोरनोबो होखायोनो माथो कुइसनफोरखौ मा सोंनांगौ मा सोंनाङा। माखौथो होनदों गदि मिडिया जाम्बा लरग'फोर? आं गासै निउस एंकारफोरखौनो बायजोबखायो। बेनिखायनोथ' आंनाव उल्टां फाल्टां कुइसन सोंनो हायाब्रा बिसोर, मिथिबाय? लरग'फोर सास्था निउस रिपर्टारफोर। दे लरग'फोर थाब थाब कुइसन खालाम। आरो मा सोंनांगौ मिथिखाबायना कुइसनफोरा। दालि ओंख्रि जाहैनांगोनखौ मिथिखाबायना कुइसन खालामनाया जुदि आंनि एगेन्स्ट जायोब्ला। दे जागोन सार, मोनफा मोननैया थागोन खिन्थु सोंनायफ्रा बुहुलाद जाखागोन जोंनावबो। थाब सों। सार जोंनि लागोआव माने एथ'बां लेखा गोरों दं, ओमफ्राय माने एसे गासिबो बेखारजोब। थोद लरग'फोर बिदि जायो नामा कुइसन सोंनाया? मानो बेखार होनदों आङो, बेखार। मानो बेखार जादों बेनि गुबै जाहोना जाबाय नोंथाङा जुदि लरग'फ्रा आंनि एगेन्स्टसो सोंबावदों कुइसन खालामनाया। आया बिदिखौ सोङाबालाय मा रिपर्टार जानोसै जोंलाय? नोंसिनि गामियाव लेखा गोरों दंबा बेखारनि खारना जाबाय नोंसिनि गामिनि मानसिफ्रा गासिबो अलसिया जोब्रा। मानो अलसिया जाखो बिसोर सार? जेन'बा खामानियानो गैयाबा बिसोरलाय मा मावना जागोन जेन'बा? ना हायानो दं, ना हुआनो दं, ना साख्रियानो दं, ना बाख्रियानो दं, ना थाखायानो दं, ना फैसायानो दं, मा मावना जागोन? आखायाव एसेबो थाखा गैयाबाखि बिजनेस मावनो हायो। आया अखा हाबावबायसो खोनाबावगोनसो बे। जायालै नोंसोरजों सयथि निउस लाग्राफ्रासो बिदि जायोलै। उखुमा एसेबाबो प्लास्टारनि होबानो जायो, थिंनि होनायाव मारै खोनाबावनांगौलै? सार माखौथो होनदों सास्था निउस चेनेल? दे होमबा नों हरनाय न' मोननायखायसो, नङाबाथ' गैबावामोन न'आनो। माथो नुदों आं बयनोबो बिदिनो न' हरजोबखायो फाग्लासो आं बिराद अनसुलाना। थैबायलै सासे फिसियो मानो फाग्ला होनलायलायनांगौ, मा जानांगौ बे जोंना निउस चेनेला? दे जाबाय नङाथ' हरबाय, दानिया बे बेखार सेंग्राफोरखौ मारै सुफुंनो हाबावनो बिसिनि साननायफोरखौ? बाराबा एक्सप'ससो खालामगोन, एक्सप'स, मिथिबायना? वै बेटाफोर आंजों एगेन्स्ट दाजा होनदों आङो। कुइसन खालामनायफ्रा दालि ओंख्रि जाहोजोबगोन बाराबा। नुबाय खाथियाव सोर दं? बेलाय नोंनि बडिगार्डसो, बेखौ जों गिबाय। आरो नोंथ' जोंनो थाखाबो होआखैना, जों बोरै नोंनि खोथा मानिबावनांगौ दा? दा थांबा एसे गुरलाबा गालांदो, होमबा जों गासै क्लिपखौनो काट खालामगोन ना। थोद जाम्बा बेखारसिमखौ नामा हो? आं गैया, आंनो नाङा, जोंनो दाहोलांबो। गावनि आथिंजोंसो गसंगोन जों, मिथिबाय? साबसक्राइबारफोर साबसक्राइब खालामना हो जुदि नोंथाङा नायफ्लांदोंबाबो। साबसक्राइब खालामना हो, नोंथांमोननि सापर्ट नांगौ जोंनो। मालायनाव बिबाया होननाया दाना बिबायलायबावबाय। सार उरायहोजोबसै नामा बिसोरखौ सालाफोरखौ? र' जाम्बा बारा गाब्रायनाङा। आंहा कर्नाटकआव जेननायनि एसे टेनसन जादोंना, ओंखायनो बिदि सास्ता निउस चेनेलाव फैबाय आङो। आच्छा दानिया बे मोनसे बाथ्राखौ बुंदे, कर्नाटकआव मानि थाखाय जेना नोंथाङा? पाप्पुआनो आंखौ फेजेननो हाथारबाय बे बाराव कर्नाटकआव। पाप्पुआनो भारत ज'र' यात्रा आयदा खालामनानै आंखौ फेजेननो हाथारबाय। मानसिफोरखौ फुस्लाय गोसोखौ फिदिंजोबनो हाबाय नालाय, देरहाथारबाय। सिन्था खालामा, आंनाव प्लेन बिबो दंखायो। लरग'फोर नोंसोरबो टेनसन दाला। आरो नोंसोर आंजों दंना गैया? 2024आवसो नुगोन र'। सार जों आपजोंनो दंखायोना, मा जाम्बा नोंजोंनो दंखायो होनबानो नामा? थैद लरग' नोंबो सिरि थाथ' र'। माने नोंसोर गासिबो केजरिवालनिसो आरो। नङालै सार, नोंजोंनो होनबायना, नोंजोंनो। दालाय आं आप होनाखै हिन्दीनि? जुदि उनाव मोनथिनांगौबा गब्लंजोबगोन नोंसोर, मिथिबाय? आंजों कर्नाटकआव बारा लेखा गोरों मानसि गैयाना, ओंखायनो जेनबाय आङो। बुजियासै बिसोर हिन्दु मुस्लिम होननाय बाथ्राखौ। गैखाला जुदि 2024आव इन्डियाया बांलादेश पाकिस्तानसो जाखासिगोन। सार नोंथाङा गासिबो बिजनेसफोरखौनो बन्द' बानायजोब्बायबा मोसौफोरखौनो लांहोला। दा गामिनि मोसौ फानग्राफ्रासो बिराद जारलायाव गोलैना दं, मिथिगौ नों? मोसौफ्रा फिबाय हालुं मैलुं, दा मोसौआ फाननाय समाव दामानो गैया, मा जागोन बिदिजों? आबाद मावग्राफ्रा गोदोखाजोब्बाय आरो खिन्थु। मा गोदोनांगौ जाखो जाम्बा लरग'फोर? आंखौ नुवाखै नों आबाद मावग्राफोरनि थाखाय मा हरदों हराखै? PM किसान हरबाय आङो, आरो आबादारिफोरनो बेगर हरो आङो, माइ जोलै हरो आङो। सार बेफोरखौथ' गोदोबो मोनखायोमोन ना, नोंथांनि सरखार नङैयावबो। अब्लाबो गोदोनिजों दानिजों बेसेबां डिफारेन्स सानना नायब्रा नोंसोर लरग'फोर। थै माबा रायलायबाय बेबो। सार जोंनि बड'लेण्डआथ' मा मोनसेबो कम्पानि हरै जाखो नोंलाय? बेखार सेंग्राफ्रा मानि थाखाय जादों मिन्थियाखै नामा दाबो?
बेखारा सेंग्राफोरल' आरो हिनजावफ्रा नङा। जिखुनु बुंबाय आं बेखार, गासिबो बेखार, फरायनाय मानि गासिबो बेखार। बड'लेण्डनिफ्राय बेसेबां बाहेरायाव खामानि मावहैनाय दं नोंथाङाथ' मिथिनाय नङा बेखौ। जोंनाव सोंग्रा बेफोरखौ जोंनाव सों, जों बेसेबां नलेज दं बे बाहेरायाव थांग्राफोरनि सायाव। बिथांमोननि बुंनाय बादिबाथ' लकेलाव जेबो थिग गैलालै बाहायमोन होनना बुंखायो। आरो उन्दैखौ बिराद मोजां मटिभेट खालामनांबावोसो बिसोर। लेखा दा फरायसै जाम्बाफोर थौदो जोंजों बेंगालराव थांफानबा होननानै बुंबावोसो। बे जुगाव साख्रि होनो हाला गभर्नमेन्टआ होननानै। साख्रिया मेरला ओंखारगासिनो दं, नोंसोर नागिरा नालाय साख्रिखौ बहा मोननांगौ जाखो। अग्निवीरानो बेसेबा बुरजा पस्ट ओंखारहोखाबाय आङो, आरो मा साख्रि ओंखाराखै जाबावखो। सार बेयाव मावस्लायस्लाय दाहोना थानाया साबसिन गोनदांलै। दाहोनाया गोसोबादि जुग जुग थानो हाबावोसो। बेयाव 4 बोसोरल' साख्रिखौ मावनानै मा मोनगोन दे जेन'बा। 4 बोसोर मावनाय उनाव जमा फैसा मोनगोन ना नों, बेजों बिजनेस मावनानै जाफैनो हाबाय नों।